क'क्राझार बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि बानजायनायाव क'क्राझार लोरगि थियेटार ग्रुप आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सेन्ट्रेल मिउजियाम हेफाजाबाव थांनाय 22 अक्ट' एप्रिलनिफ्राय 11 अक्ट' मे 2022 सिम 20 साननि थाखाय खुंजानाय प्रडाक्शन ओरिएन्टेड थियेटार वर्कशप हाबाफारिया जोबनानै थाङो। बे मावबादायाव गुबुन गुबुन जिल्ला आरो फसंथानफोरनिफ्राय गासै सा 30 सोलोंसाफोरा बाहागो लादोंमोन। बे 20 साननि मावबादायाव फोरोंथाय होनो थाखाय त्रिपुरानि नेशनेल स्कुल अफ ड्रामा थियेटार इन एडुकेशन उइंआव सोलोंथाय लानानै फैनाय बारग' फरायसा दिदोम बसुमतारीनि गेजेरजों फोरोंथाय होदोंमोन। बे हाबाफारियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर प्रहलाद बसुमतारी गाहाय आलासि महरै नुजाथिनानै हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। 20 साननि थाखाय प्रडाक्शन ओरिएन्टेड थियेटार वर्कशपआव सोलोंथाय लानानै गोदान लामा थुनफावथायखौ दिन्थिफुंनानै होयो। बे हाबाफारियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि बिफानारि गाहाय प्रफेसार इन्दिरा बर', बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि लेङाइ बिबुंगिरि डक्टर लाइस्रि महिलारि, लोरगि थियेटार ग्रुपनि आफादगिरि सोमदोन ब्रह्म आरो लोरगि थियेटार ग्रुपनि गाहाय नेहाथारि सन्जीब कुमार ब्रह्म, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि सेन्ट्रेल मिउजियामनि डाइरेक्टर प्रफेसार हिललज्यति सिंहा आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा बाहागो लादों। बेनिफ्राय बड'लेण्ड मेडाम बिनानाव लोगो थियेटार जोंनि बर' पर्टेल निउस चेनेल नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय गासिबनिसिमबो। आरो दा बे खेत्रआव आं बुंनो सानदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जा सिगाङावबो जोङो वार्कशप खालामफैखांखाबाय सिगांथाराव। बेनिफ्राय 5 बोसोरसो सिगाङावनो बा 5 बोसोर बा 4 बोसोरसो सिगाङाव आरो दा बेनिफ्राय दाख्लै इन्दिरा बर' मेडामजों जों रायज्लायनाय लोगो लोगो येस होनदों मेडामा। जोंना थांखियानो बे जाहैबाय लोरगि थियेटार ग्रुपआ जोङो स्कुल बा कलेजफोराव बा इउनिभारसिटिफ्राव जों थांनानै माखासे फावथायनि फारसे जोङो माखासे नलेज होनायनि जाहाथे जोंनि बर' फावथाया थांनानै थायो आरो बे बिथिङाव माखासे बेसिकखिनिखौ जों होलांनो हायो। जायफ्रा सोरबाया एक्टिंखौ लानानै सोरबा केरियार दानो नागिरग्राबो थायो आरो गोबाङा जोङो हारिमु हमथालांनायनि थाखाय गोबां नलेज होनायनि थाखाय जों जेखिनि दं जोंनाव आरो जेखिनि जोंबो कमप्लिट नङा जों जेखिनि रोंगौ बेखौनो जों होनो नाजायो। दा बेवहाय जोङो 20 साननि हाबाफारि लानानै जेब्लाना जोङो मावबादाखौ खुंबाय, मावबादाखौ जागायजेनबाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बर' बिफानाव। दा बेहाय गिबियावनो आं साबायखर बावगोन बर' बिफाननि HOD इन्दिरा बर' मेडाम, लोगोसे डक्टर लाइस्रि महिलारि मेडाम, बिथांमोनखौ आं फुरा साबायखर बावगोन डिपार्टमेन्टनिफ्राय बिराद खस्थ' खालामदों बिथांमोना। आरो बेवहाय जोंजों आरो लोगोसे हेफाजाब होबावदों सेन्ट्रेल मिउजियाम डिपार्टमेन्ट, सेन्ट्रेल मिउजियामनिफ्राय फारसेनिफ्राय रुपास्रि हाज'वारि मेडाम, डक्टर रुपास्रि हाज'वारि मेडाम आरो हिललज्यति सार बिथांमोनखौ साबायखर बावो। बेनिफ्राय बेवहाय आरो मोनसे सबसे गोजोननायसिन मोननाया मानो जादों, बेवहाय बांसिनानो स्कलारफोरजों रानिं स्टुडेन्टआ खमानो, बिराद खम आरोखि। स्कलारफोरबानो बाहागो लादों स्टुडेन्ट हिसाबै, एसे सोलोंसा हिसाबै आरोखि। सोरबाया प्रफेसार साख्रि मावगासिनोखा, सोरबाया टिचार मावगासिनो दं। बेफोरबायदि बिथांमोना बेहाय बाहागो लादों, बाहागो लानानै खामानि सोलोंनानै गावसोरनि नाजानायजों दिनै बे 20 साननि गेजेराव, नाथाय 20 सानाव एक्सुवेलि मोनसे प्रडाक्शन ओरिएन्टेड थियेटार वार्कशप जाया बुंनो थाङोबा। कमप्लिटेड मोनसे मोजां महर मोनहोनोबा दानसेया नांगौ जानानै फैयो आरोखि। थेवब्लाबो बिराद मोजां दिन्थिदों बिथांमोना। दा बेवहाय लोरगि थियेटार ग्रुपनिफ्राय जोंनिफ्राय क'अर्डिनेटर हिसाबै आं बाहाय दैथायहरदोंमोन आरो स्क्रिप्ट राइटार जाय बिथां उदां बसुमतारी, लोरगि थियेटार ग्रुपनिनो आर्टिस्ट उदां बसुमतारी, बिथाङा बड' डिपार्टमेन्टनिनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि एलुमनिखा सासे पास आउट जानाय। दा बिथाङा बेहाय जोबोद खस्थ' खालामनानै गाव स्क्रिप्ट लिरनाय, फार्स्ट टाइम स्क्रिप्ट लिरजेनदों बिथाङा, गोदानै स्क्रिप्ट लिरनानै बेखौ खालामजेनदों, मोजां मोनदों बयबो। बेनिफ्राय जोंनिनो लोरगिनिनो सासे सिनियर आर्टिस्ट दिदोम बसुमतारी, बिथाङा बेहाय वार्कशपआव फोरोंगिरि हिसाबै थानायजों लोगोसे बिथाङा बिथोनगिरि हिसाबैबो खामानि मावदों। आरो लोगोसे फोरोंगिरि हिसाबै जोंना पार्ट टाइम फैबावदों पबित्र मुसाहारि, बिथाङाबो लोरगि थियेटार ग्रुपनि फाउन्डार आर्टिस्ट, लोगोसे बड'लेण्ड इउनिभारसिटि सासे एलुमनि। दा बेवहाय आङो बयखौ खावलायनो सानदों, जाय बर' फावथायनि फारसे एसे गोसो होनानै बयखौबो आवगायबोनायखौ लुगैदों आरो फावथाय लिरनाय हुदाखौबो जाहाथे बयबो जागायो लायो आरो लिरनानैल' थायालासेनो बेखौ जौस्राङाव लाबोनो थाखाय जों नाजायोबा जोंथ' खावलायो, लिरनानै सोरबा मोजां स्क्रिप्ट जुदि जोंनो गथायफैयोबा जों बेखौ स्टेजाव लांनो थाखाय जों थियारि। दा बेवहाय जोङो
इयुनाव जोंहा थांखि दंबावो दा जोंहा जेरै लोरगि थियाटारफोराव मैयासो जों 17 बोसोर दिनै बे फावथायनि बिथिङाव खामानि मावै 2009 मायथाइनिफ्राय खामानि मावै दिनै 18 बोसोराव आगान होबाय जोङो लोरगि थियाटार ग्रुपआ। दा जों भबिष्यतआवबो जों खामानि मावलांबाय थागोन बर' फावथायनि जौगाथायनि थाखाय, बर' थुनलाइनि जौगाथायनि थाखाय आरो बर' हारिमुनि जौगाथायनि थाखाय लोरगि थियाटार ग्रुपआ जेरै फावथायजों लोगोसे फकनि सायावबो खामानि मावनाय जायो। दा बेवहाय जेखिनि फैदों बयखौबो आं साबायखर बावगोन। इयुनाव जाहाथे गुबुन इनस्टिटिउटफ्राबो सोरबाया खावलायहरोबा जों हेफाजाब होनो थाखाय थियारि। दिनै मा थुनफावथायखौ नोंथांमोना बेयाव दिन्थिफुंनाय जादों? दिनै जोङो मोनसे नैबे गोदान लामा मुंनि फावथायखौ जा वार्कशपनि क्लजिंआव वार्कशपनि सोलोंसा बिथांमोनानो दिन्थिबाय। बिनि सिगां जों मोनसे सल' खिन्थानाय हुदा जोंनाव जे बुस्थु गोमोरलांबाय, जा सल' खिन्थानाय दंमोन गोदो आबै आबौमोना सल' खिन्थायोमोन, सल' खिन्थानाय हुदाया गोमोरलांबाय। दा बे सल' खिन्थानाय मोनसे खुगा सल' दङ, बेखौनो जोङो मोनसे सल' खिन्थानाय टाइपैनो मोनसे फावथाय महरै दिन्थिनाय जादों आरोखि। बेनो जाहैबाय आदुवानि संख्रि फोनाय। आरो बेखौ लोरगि थियाटार ग्रुपनि आर्टिस्टफोरानो गोदान गोजाम आर्टिस्टफोरा ज' जानानै दिन्थिफैनाय जादों। मोनसे गोदान बिदै होननानै बेहाय मोनसे गोबां स्कलारफोर दं, स्टुडेन्टफोर दङ, मास्टार डिग्रि फरायनायफोर आरो प्रफेसार बिथांमोन दं। बिथांमोननि सिगाङाव जों माबा मोनसे गोदान बिदै देखायनि होननानै जाहाथे उनाव बयबो लाखिलांबाय थायो, बेखौनो जोङो जोंनिफ्राय दिन्थिनाय जादों। बेखौ नीलाम्बर नार्जारी बिथाङा बिथोन होदोंमोन। आदुवानि संख्रि फोनाय बे फावथायखौ मोजां मोनदों बयबो। सुंद' एकदम 20 मिनिटनिल'मोन आरो बेखौ दिन्थिबाय। आरो बेनिफ्राय जोङो गासैबो जाय फावथायनि थाखाय आं मोनसे फोसावनो सानो, स्ट'रि टेलिं जोङो बोसोरफ्रामबो कम्पिटिसन फोसावनाय लादों। देग्लाय थियेटार फेस्टिभेल समाव फोसावदोंमोन जोङो, बाहागो लानो हागोन भबिष्यतआवबो। आरो जोङो बावैसो उनावनो मोनसे प्रडाक्सन खालामनो लागासिनो दङ, श्री कृष्ण बानासुर दावहा, जायनि सायाव दाबो मोनसेबो खामानि मावनाय जायाखै। मिनिस्ट्रि अफ कालचार सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बे ग्रान्ट जाबोबाय। बेनि सायाव फावथाय बानायनो थाखाय जोङो स्क्रिप्ट साबमिट होदोंमोन, स्क्रिप्टआ एप्रुभ जानानै फैबाय। दा बे जुन दानावनो बे फावथायखौ जों खामानि मावगोन, श्री कृष्ण बानासुर दावहा। मानो होनबा जों बानासुरा जोंनि हारिनिनो, जों सानो जों बर'निनो। जोङो गुबुन आयजोफोरा बेखौ असुर होननानै बुंनो सानोबाबो जों खिन्थु जोंनिनो निजा होननानै जों लायो आरोखि। बेहाय जोंनिखायनो जों बेखौ असुर हिसाबै मानियाबाबो असुरबाबो जोंनिनो। दा बेवहाय बिनि सायाव जों फावथायखौ जागायसिगोन, आंनि बिथोन होनायावनो जागोन, लिरनायाबो आंनिनो। बे जुन दानाव जोङो जागायगोन आरो बेखौ। दा बिनि थाखायनो जों मोनसे वार्कशप लागोन दा, थांता मणिपुरि थांतानि सासे मणिपुरनिफ्राय फोरोंगिरि फैगासिनो दङ। 15 मे खालि सफैगोन बिथाङा। 15 निफ्राय 25 मेसिम 10 साननि मोनसे वार्कशप जागोन आरोखि। बेखौबो नोंथांमोननो खावलाय, जाय गोसो बिथांमोना बाहागो लाफैनो हागोन। खुलुमबाय। गिबियावनो आङो सासे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' फरायसा जानानै आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि फरायसा आफादनि सासे हारिमुआरि आफादारि जानानै नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय। नोंथांमोना दिनै जोंखौ बेबायदि खबर लाफैनायनि थाखाय। दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' बिफाना थांनाय 22 एप्रिलनिफ्राय जागायनानै दिनै 10 मे बेयावहाय जोबफैबाय जोंनि बे थुनफावथाय जि वर्कशप मावबादा लानाया। दा जोबोद गोजोननाय मोनदों, मानो होनोब्ला जोंनि गोदोलांनो हमनाय हारिमुखौ बोखांफिननाय एबा जोंनि गेजेराव नायनो थाङोब्ला थुनफावथाया गोबां गाहायाव गोग्लैसोलांबाय। बेखौ दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि जि बानजायनायाव आरो लोरगि थियाटार ग्रुपनि जि हेफाजाब होनायाव दिनै जोबोर गाजा गोमजायै जालांबाय। साबायखर बावनांगोन बिथांमोना बे हाबाफारिखौ जोंनि गेजेराव लाबोना होनायनि थाखाय। दा जोबोर गोजोननाय मोनदों, मानो होनब्ला जोङो बेफोरबायदि थुनफावथायाव माब्लाबाबो आखाइ गैयामोन आरो माब्लाबाबो जोङो बेबायदि थुनफावथायावहाय आरो बुंनो थाङोब्ला जोङो थुनफावथायखौनो दिनै नुनोनो थाङाखै। आंथ' दिनै थुनफावथाय नायोब्ला खेबसेल' नुदों होननानै बुंजागोन। औ, आरो फार्स्ट टाइम नैबे थुनफावथायाव आङो सासे आर्टिस्ट हिसाबै बाहागो लानो मोननानै आंबो गोजोननाय मोनदों। बेयो आंनि फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स, जोबोर मोजां। आरो आसा खालामो इयुनावबो बेफोरबायदि सुबिदाखौ मोनबाय थागोन। दिनै जोङो रोङाब्लाबो जोंनि लोरगि थियाटार ग्रुपनि जि हेफाजाब आरो मददजों बिथांमोननि जि करिय'ग्राफार बिथाङा जोंखौ जिबायदि जोंखौ दिथा होनाय, बे दिथा होनायजों जोङो नैबे हाबाफारिखौ दिनै जाफुंसार खालामनो हाबाय। दा बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय। मुलुगसोलोंसालियाव बे रोखोमनि जिथु थुनफावथाय मावबादा, बेखौ खुंनांगौनि गोनांथि दं होनना सानो नामा? थारैनो दङ, मानो होनोब्ला जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव नायनो थाङोब्ला जोंहा माखासे भार्सिटि उइक जायो, माखासे प्रग्राम जायो। बेवहाय जोंहा थुनफावथायनि आयदा बेखौ जोङो लानायखौ नुनो मोना। बेनिखायनो बेबायदि वर्कशपखौ लानांगौ होननानै आं सानो।